फाइने 2023 विधानसभा चंबारीते विलेज कमिटी चंबारी बसकांगतनै क्राक सालो मणिरामपुर कम्युनिटी हॉल नगो खलाइजा खातिप्रा मथा YTF TTWF नि कायसा कक्सा पान्दा कत फाइजाक बिनि बखुक्ति बसन किसा कक नालायनाय ताइ खरकसा भाइस चेयरमैन बिनि रिया खुक्ति बस हासाल साबा सब समयनो जों नुखा बसकांगसिनि गोबां मासनि पांडावा मानजाखा MDC देवजित त्रिपुरा रिशमुक ब्लॉक नि चेयरमैन काजल देबरमा TWF नि अजामाजक बिनारानी देबरमा त्रिपुरा मथानि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सुबिन त्रिपुरा रिशमुक ब्लॉक नि ऑब्जर्वर बान्याराम त्रिपुरा आकर्षण तामहिनबा आंसे ABCD बोफा अमहाय बोफा तमनि स्लाइ ग्रीन चाओ दिनि नांतिकर खाइ बुजु अमहाय बोफा तमनि स्लाइ ग्रीन चाबले जे बोफा निजेनि बुसानसे तुनि रहनानि मुसुम जायगा जे बोफा निजेनि बुसानो दिनि लामा खाइरनानि मुसुम जायगा अमहाय बोफा तमनि स्लाइ ग्रीन चाबले बोफा निजेनि बुसानो हयतोबा बोफा निजे जायगायाव निजेनि बुसानो चाबनानि मुसुम जाबो बेफारो अमहाय बोफा दिनिनो फास नगो दिप्रासानि बिसिङो जे गो निजेनो बोफा हानि वानसुगो निजेनि बुसा बिखारावै थैतोबनि वानसुगनाय बोफा ताबो कायसा दगो आमनि बागै आं साना मुसुमो अमहाय बोफा ताबे जे जेनारेशन फाइदो अबोफा थैखामानि परे गोबां बोफा फाइनाय एडिसिनि आफुचिनि तामिना दिप्रासानि जे मानथायनि अधिकार दंनाय अधिकार जों मानि जों जेखाय जों आदाय खालायलांनाय आमनि बागै सिनि बुबाग्रा साव आगे निजेनि बिसिनो नों जितिरै फुनग्रानि निजेनि नों जदि जितिरै फुनमाखाय निजे मानथाय दंनाय अ मानथायनो नों अधिकार खालायै जों लामानाय सुदु बिसि इलेक्शन खाथिनि सेमी फाइनाल एबेन जों फाइनाल बो जितिना नांनाय फाइनाल जदि जों दिप्रासा जदि थानसामु जिति फुनकाय जिनि जे मानथाय अधिकार दंमानि जे ग्रेटर डिफरेंट दंमानि अबनो रयावै केबो दंमै मांगला कारण जोंनो डिसिजन खालायनाय जिनि हा जिनि शासन खालायनाय माने दे ना खालायमाया आमनि बागै जिनि बुबाग्रा सावो नरग्रा सावो जे आं मोनसे सानिया नरनि थानि दिनियो नरनि थानि एकटा जिनिस सानो आबोका थानसा आउमै जदि दिप्रासा जदि थानसा आउमै जदि पलिटिकल हुनि वानसुगियावै एक बार जदि जिनि बुबाग्रा नरक थानसानि मारियो जदि नरक तमै फुरुमाखाय 2023 जरा बेसि खनियारो 6-7 मासे 2023 जरा जदि नरक थानसा आउमै फुरुखाय नरकनि भाग्य नरकनो सुइनाय नरकनि जागानो नरकनो माननाय जिनि बुबाग्रा सावो ब्यूरो रिपोर्ट चीन खरां।